सांग्रां जानांगोन आरो स्पेशली जोंनि मिडिया डिपार्टमेन्टआ बेवहाय सांग्रां जानांगोन। दुखुनांथाव बाथ्रा जोंनियाव बेसेबांबा हाजार कोटि थाखानि बिगोमाफोर जोंनो बर'फोरनि गेजेराव दङ, नाथाय रावबो मिडिया डिपार्टमेन्टखौ गुरुत्व होखारै लायाखै। प्रेस होनायावहाय खौसे खालामनायावहाय गोसो फुदुंनायाव जों मावफुंनो हादों आरो बे गोसो फुदुंनायावनो जुदि साफ्रोमबो मानसिया दुंलाङोब्ला जोंनि जा मिशन बे मिशना साक्सेसफुल जागोन आरो फाइनेन्सआ लासैनो फैबाय थागोन। जोंनि सरकारा जेसेबां दिन थागोन एसेबां दिन जों मिशन मोनजों जोंनि हारिखौ जों बोखांगोन आरो बड'फानि जा सिमां गेरेमसा हारि दानाय बेखौ जों साक्सेसफुल खालामगोन। सेलेब्रेसन जा गायसननाय सानखौ जोङो दिनै स्पेशली आं बिराद खुसि जे दिनै भारत नाङै 10 खेबनि थाखाय बेखौ सेलेब्रेसन खालामदों आरो बे हाबाफारिखौ जोंनि फरायसालि नं चिरांदुवाराव बिटिसिनि जानानै खुंफुंनो मोननानै गोजोननाय मोनदों। स्पेशली साफ्रोमबो बिमाफोरनो अनसुलि माइनाव बिमाफोरनो आंनि गोरबोनिफ्राय हामलायथि जासिहरदों। जोंनि बिमा माइनावफोरा गोदो जुग जुग आजै आजौनि समनिफ्रायनो जों जारिमिना मोनहासयै समनिफ्रायनो जेरै बर' बिमाफ्रा गावसोरनि दांमोन आसिजों दांनानै दानाय गाननाय जोमनाय फास्रा दख'ना आर'नाइ बेफोरखौ गोदोनिफ्रायनो जेरै दाबोबाय थादों आरो हारिनि सिनायथिखौ होबोबाय थादों। दिनै जोङो GI टेग खालामनो हादों। जोंनि मान गोनां आइजोफोरनि थाखाय बिमाफोरनि थाखायनो बेयाव जों साक्सेसफुल जानो हादों। बर' हारिया दिनै गेरेमसा हारि जानो हादों। जोंनि हारियाव बर' बिमाफ्रा थोंजोङै हारिखौ गोजौआव दैखांनो नाजानायनि थाखाय गथे बेफोरबायदि हाबाफारिखौ खुंनो मोनोब्ला सिगाङाव माबाफोर पाप मावनाया पुण्य जानाय बायदि मोनलायलाङो। आइजोफोरनि गाननाय जोमनाय जेरै गामसा दख'ना बेफोरो मालाबा बायजोआव हाबफैयो। दा बेखौ होबथानो थाखाय जोंनि समाजारि आइजोफोरा हारिया सांग्रां जानांगोन आरो स्पेशली जोंनि मिडिया डिपार्टमेन्टआ बेवहाय सांग्रां जानांगोन। दुखुनांथाव बाथ्रा जोंनियाव बेसेबांबा हाजार कोटि थाखानि बिगोमाफोर जोंनो बर'फोरनि गेजेराव दङ, नाथाय रावबो मिडिया डिपार्टमेन्टखौ गुरुत्व होखारै लायाखै। जोंनि सोमावसारनायफ्राव आबसुनि सोमावसारनायानो जा बा जोंनि NDBनि सोमावसारनायानो जा BLTनि सोमावसारनायानो जायाथों मानो मिडियाया जुदि जोंखौ मोजां सापर्ट खालामनायब्ला बर'नि बिथाखौ दिनै गोजौसिन थाखोआव थांनो हागौमोन। आं खावलायो मिडियाया बे बेलायावहाय स्ट्रं एक्सन लानांगोन आरो मिडियाया स्ट्रं थायोबासो जोंनि माहारिया बेखौ मोनदांनो हायो। दानाय लुनायनि बेलायाव दासिमबो जोंनि बर' गामि दोरोङारि दानाय लुनायजों जों दानायखौ जों नुनो मोनो। सरकारनिफ्राय बेबायदि समाव ओरैनोथ' जोंनि सरकारा दासिम बोसोरब्रैल'सो सोलिगासिनो दङ, जायनि जाहोनाव मिशन मोडआवहाय जों खामानि मावदों। बे बोसोरब्रैयाव जोङो थोंजोङै रांखान्थि बिथिङाव हेफाजाब होनो हायाखैबाबो जोङो मानसिखौ इनकारेज होनायावहाय खौसे खालामनायावहाय गोसो फुदुंनायाव जों मावफुंनो हादों आरो बे गोसो फुदुंनायावनो जुदि साफ्रोमबो मानसिया दुंलाङोब्ला जोंनि जा मिशन बे मिशना साक्सेसफुल जागोन आरो फाइनेन्सआ लासैनो फैबाय थागोन। जोंनि सरकारा जेसेबां दिन थागोन एसेबां दिन जों मिशन मोनजों जोंनि हारिखौ जों बोखांगोन आरो बड'फानि जा सिमां गेरेमसा हारि दानाय बेखौ जों साक्सेसफुल खालामगोन। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।